खुलुमबाय दिनै सेनं बालाबारि गामिनि रायजो राजाफोरा ज' जानानै साननैनि हाबाफारि लानानै जों बे सेनं बालाबारि गामिनि बे थानसालियाव जों बोसोरफ्रोमबो फालिनाय हिसाबै खेराइखौ जों बैसागो दाननि 25 तारिखनिफ्राय जों आरम्भ खालामदों। मैया जों बेवहाय गिबि माने हाबाफारि हिसाबै बेवहाय दौदिनिया अननानै जों बेवहाय विभिन्न माने मोदाइफोरखौ जों बेवहाय फुजिदोंमोन आरो बेवहाय मैया सानसेया बेवहाय विभिन्न मोदाइफोरखौ फुजिखांनानै जों हराव बेवहाय सिबनानै लाबोनानै नैबे मोनसे लाइनाव जोङो बेखौ बेया जोङो फज'दों हराव आरो जोंनि रायजो राजाफोरा हरसेया बेवहाय माने थानानै मोसाग्लांनानै दिनै फुंनिफ्राय आरो बेवहाय जोङो गिबियै जों फाथिनाय बिजा न'नि मोदाइनिफ्राय आरम्भ खालामनानै जों बेखौ मोदाइखौ जों फाथिदों दिनै फालिदों। गिबियावनो जों बे मोदाइखौ फालिदों जों न'निगिरि माने न'नि मोदाइनिफ्राय बेवहाय नाम दोङो जेरैबायदि धिनमयु कुला आग्रां आइलां आग्रां काजि कुंगुर भल्लि भरालि राजपुत्र राजखान्दा दैमासि खैला गंगार बोराइ आलिबुरा आलासि मोजोंबुरै आरो लैथोसि बे जों बयबो मिथिखागौ बे जोंनि न'नि मोदाइ बे अथ्रभाग जों बेनिफ्राय आरम्भ खालामदों। दा बे जोंनि बे खेराइखौ माब्लानिफ्राय फाथिबोदों होनबोला जों हथात बुंनाया एसे माने माबा जागोन बुंनो हानाय नङा। এই কাৰণত जिहेतु आग्लानिफ्रायनो बेवहाय जों फालिबोनाय जों नुबोदों কোনো ধৰণৰ लिरनानै दोननाय কোনো माबा गैया। थेवबो जों मिन्थिनायाव जोंनि आफा आयं बा आबौमोना बुंनाय बादिब्ला बिथांमोनाबो बुंदों जोंनि आफा आयं बा दादै बिथांमोना सोरबा 80 सोरबा 90 बोसोर जानानै थैदों। दा बिथांमोनानो बुंदों जे जों उन्दैयावनो जों बे खेराइखौबो जोंबो नुदों। होमब्ला बिथांमोनानो जुदि उन्दैयाव मोनदोंबा जोंबो दिनै बेखौ जोंबो नै बोरायबोबाय जोंनि गेजेरावबो दिनै 65 बा 70 बोसोर जोंनि बैसो जानाय जोंनि आयं आदा दादै सब दङ बिसोरबो दा बोरायबोबाय। ओंखायनो बेखौ बहुद माने बोसोरनिफ्रायनो फाथिबोदों होननानै जों बेखौ बुंनो हायो। दा बे मुलत जोंनि बे मामाया जों खेराइ फुजाखौ जोङो जोंनि बे खेथि बाथिजों बा आबादजों लोब्बा लाखिनानै जों फालिनानै होननानै जों मिथिना मोनो। जेरैबायदि जा न'नि मोदाइखौ जों बयबो फालिदों अथ्रभाग होनानै बेनि उनाव जों फालिबोदों जोंनि बे बाथौनिफ्राय जों फालिबोदों जोनोम राजा बागरोजा आरो कामाख्यानिफ्राय जों आरो मोनसे दोङो थाननि मोदाइ होननानै 26 भाग बेखौबो जों फालिगोन आरो बेनिफ्राय जोंहा पन्च पाण्डब बेनिफ्राय जोंहा त्रिशुल बेनिफ्राय जोंहा माने हाग्रानि मोदाइ 9 भाग बेखिनिखौ जोङो फाथिदों आरो जोंनि रायजो राजाफोरा गिबिनिफ्रायनो मोनसे बिस्सास दं जे बेखिनि मोदाइखौ जों फालिनानै जोंनि रायजो राजानि मोजां हामलायनाय रायजो राजानि जौगानाय रायजो राजाया गोजोनै थानाय बेखौनो हास्थायनानै जों बे माने जोंनि खेराइ फुजाखौ जोंनि सेनं बालाबारिनि रायजो राजा गासैबो आइ आफा बिदा फंबाय फिसा फिसौ गासैबो ज' जानानै जों बेखौ बयनिबो मोजांनि थाखाय जों बेखौ माने आनान गसाइनि खाथियाव हास्थायनानै जों बे फुजाखौ फाथिदों आरो बे फुजाखौ जोङो जोंनि गामिनि रायजो राजाफोरा बा जोंनि बे सेनं बालाबारिनि गामिनि रायजो राजाफोरा जेब्लासिमहालागै माने थांनानै थागोन अब्लासिमहालागै जों बे फुजाखौ फाथिगोन होननानै जोंनि रायजो राजाफोरा बेखौ पन लादों आरो बे फुजायाव जोंनो खाथि खालानि रायजो राजाफोराबो बहुद माने बिस्सास खालामनानै फोथायनानै बे जोंनि फुजायाव बिभिन्न धरনের थुगि बा बिथांमोननि माने माबाखौ जाहाथे जाफुंथो बेखौ साननानै बिभिन्न माने माबायाव बिथांमोना माबा थुगिलाबो आरो बिथांमोनाबो जोंनि बे खेराइ फुजायाव मोसाफायो मोसाग्लांफायो दामफायो देफायो। बेखायनो जोंनि बे फुजाखौ जोङो आगोलावबो जेरैबायदि फालिदों दा इयुनावबो जों बेखौ दिनैनिख्रुइ आरो बांसिन मोजाङै जों फालिलांगोन होननानै जों बयबो रायजो राजाफोरा बेखौ पन लादों। जे आं दिनै बेखिनिखौनो माने आं बुंबाय आरो जोंनि गेजेराव दा बिनियाव दौरिबो दङ दौरिखाय दङ नै सिफुं दामग्रा बांसेलबो दङ गासै खाम दामग्रा बांसेलबो दङ बिथांमोनानो माने जिबायदि हागो बेखौ माने फालिनायाव दामो आरो देउटिनि खायसे बाजै दोङो बिथाङाबो गिबिनिफ्रायनो जों उन्दैनिफ्रायनो बे माने खेराइखौ फाथिनायाव जों नुबोबाय थादों दिनैसिमहालागै नुबोबाय थादों
गतिके बे बाजैखौबो जों आनान गसाइनि खाथियाव जों माने आर'ज गाबो जाहाथे बिथांनि जिउआबो गोलाव जानानै जोंनि बे खेराइ फालिनायाव जाहाथे बिथाङाबो माने थोजासे बाहागो लानो हायो बेखौनो जोङो माने बिनि जिउखौबो गोलाव जाथों होननानै आसा खालामदों।